So nonton naयलांबाय थादो आरोना मोजाङावनो लाइक आरो शेयार खालामनानै so बेनो नोमबाजैया नोमबाजैखौ नायनो होनबाय थानाया नायदो नै दा जों नोमबाजैया बेनो लोगोफोर माबायदि नायलाय मोजां ना गुड मर्निं गोजोन फुंबिलिनि हामलायनाय नोंथांमोना जासिहरबाय so दिनै आङो एसे बाहेरायाव ओंखारनो नागिरलायबाय so माथो खालामनो फुंजानि सम एसे आंनो ब्रेकफास्टनि थाखाय आंनो माखासे जिनिसखौ आंनो रेडि खालामनोसै आंनि ओंख्रि संनाय नै मर्निं ब्रेकफास्टनि थाखाय आङो ओंख्रि संनो नागिरदों बेयो मा जोंनि लकेल ना आरोना नास्राय ना एवनो नागिरबाय स' नायदो नोंथांमोना नै नास्राय ना बियो लकेल नास्राय ना लोगोफोर मोनदोंमोन लाइक खालाम बेखौ जाखांनानै आङो ओंखारला माने दिनै सेन ग्रेबोल गारनो नागिरदों आरोना दा गारफैदोंना गारफैयाखै बेखौ नायनो थांनो नागिरदों आरो आं स' नोंथांमोना नायलांबाय थादो नैबे जाबाय नैबे साहा बे साहा मा चेन्ज जाबाय हो लोगोफोर माने मैथाजों नाजोंसो जासिगोन स' नोंथांमोना नायलांबाय थादो आरोना मोजाङावनो लाइक आरो शेयार खालामनानै स' बेनो बेनो लोगोफोर माबायदि नायलाय मोजां ना न'आ दाबो बानायगासिनो दं आरोना गाइसमोन स' माने हाजोबाखै दाबो आरो नै दा मैथा होबाय मैथा स' नोंथांमोना नायलांबाय था बेनो थारमाने लाबोगोन आं स' नोंथांमोना नायलांबाय था मोजाङावनो लाइक खालामनानै मैथा हायाबो ब्रेकफास्टनि थाखाय जों बेखौ बानायबाय नोमबाजैजों आंजों नै नाया मैथा ओइ गाइसमोन नैबे दाउखौ जानोसैलाय खानानै दोनबाय आरोना जानो होननानै स' नैबेनो हा बेखौ सिथारनोसै आङो दा दाउ खिथादोंमोन ना नोंथांमोननो नै दै फुदुंबाय थारमाने दै फुदुङोबा दाउआ बिगुरा थाब गुयो नालाय नै नायदो नै अरा नै जोंगासिनो थारमाने दै फुदुंनानै माबानोसै आरो बेखौ नै दाउखौहाय ओमफ्राय नै मैथा ना बियो जागासिनो दङ खोबग्रायालाय सना मैथा नाया जाबायानो बे गोदौखांबा जासिगोन आरोना ओमफ्राय नैबे जाहैबाय दै हो दाउनि थाखाय बेयो दै बानायगासिनो दं नै दाबो जाया स' नै दैयाबो जानोसै खौहाय माने दा सानसुनि थाखायसो आरोना नैबे सानसुनि थाखायसो बानायदों माने आङो दा माने फार्स्टनि थाखाय नैबेखौ जाग्रोनानै लागोन मैथाजों नाजों स' नै मोनथारनोसै माने दा सानसुआव बै दाउखौ जागोन आरो स' नैबे मोनबानो आं दाउखौ सिथारसिगोन गाइसमोन स' नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ एसे फोरोंबावनांगोन नामा आं एक्सुवेलि ओंखाम ओंख्रि संनो बिराद इन्टारेस्ट मोनो ओंखायनो आं संबाय ओंख्रियाथ' नै जाबायानो एसेल' नांसै माने जाबायखौनो होनदो नै खेनसे खोबबावबानो जासिगोन दा खमसे गोथाव जासिगोन नै बियो ओंख्रि मोनसेयाथ' मोनबाय मैथाजों नाजोंआथ' मोनबाय गाइसमोन ना जायाखैब्रा जायाखैबा जायाखै होन बाराव मोजां संनो रोङो आरोना होनबाय आङो गाइसमोन नै 1 2 3 गो अफ जाबाय नै नायदो अरा गैला स' फाइनालि आं बन्द' खालामबाय एबार थांगोन आङो एबार थांसिगोन दाउआवहाय नैबे दाउखौ सिथारसिगोन ना गाइसमोन स' नोंथांमोना नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ स' आङो दा बे न'खौबो बानायगासिनो दं आरोना दासिमबो हायाखै गाइसमोन स' दिना एसे गाज्रिमोन नालाय बेनि थाखायनो एसे लेट जाबाय एबार थाब हानो हासिगौ मानो होनोबा दिनाबो मोजां जाबायना स' नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायलां स' आङो नैबे दाउ बानायनायखौबो नोंथांमोना नायबानो जाबाय आरो स' नै जोङो दाउखौ बानायनोसै दैया ग्लाब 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 गोदौबाय नै जाबायानो एकदमबारे रोहो जाबाय स' आंना सनाया माने ओंखाम जाग्रोदो होनना बुंबाय ओंखायनो आङो ओंखाम जाग्रोनोसै नै
माने न'आवहायनो नैबे जिनिसखौ बानायहोदों आरोना माबायदि जाखोथाय नोंथांमोना नायदो नै नै ओंखाम जासिगोन आरो जोङो दा ब्रेकफास्ट ये है मेरा फैमिली ब्लॉग है इतना अच्छी तरह मैं बना नहीं पा रहा है फिर भी मैं कोशिश करेगा वीडियो अच्छी बनाने के लिए इतना ये है मछली ये इसमें बाटी में लेके आया है जो भी है चलेगा कोई बात नहीं इधर ही रखो ना यार मेरा बीबी ही ये देखो कैसा हाय गाइस कैसा लग रहा है हाँ क्या हाँ बोल रहा है हाँ क्या हाँ बोल रहा है मावदों आरोना गाइसमोन स' नोंथांमोनहा नायलांबाय थादो लामाया गाज्रि जाबायमोन ना बियो स' बेनि थाखायनो 물 사람 치는 거. 알아. 왜 차가 기증? 안 잘라잖아. 부르봐 이제. Hey, dawa sitarban bai sha जोंबाय so finally आङो नै दाउखौ सावखांबाय नै 1 2 3 होद गोदोनानै जबाय माथो जोङो दा दाउ दानबाय बिमा एकदम 1 केजि ए साला नांगौ जेमा नायलाय फुरा मेजेम बिदै दंबावोसोमोन मेजेम खाने वाव दे होदो हमद दहाय दाउ सिथारदोंमोन ना गाइसमोन स' आङो एसे खामानियाव थांनानै फैफिनबाय आरोना दा न'आवहाय दङ नै आङो दाउखौ एवनो नागिरबाय स' नोंथांमोना नायलांबाय थादो माने नै आं दा पियासखौ होबाय दे नांगौ नालाय नै दा होसननो नागिरबाय होसनबाय पुरा मेजेमखामोन गोजानाय दाउ नैयाव दालि संनो नागिरदों आरोना नै जोंना बायद'आ नैबे साहा माने दोबसेयाव एसे मानसि बुरजामोन नालाय स' बेनि थाखाय माने दोबसेयावसो फुदुङो आरो नै बाहाय फुदुङाखिसै नैबे जायगायाव फुदुङाखिसै आरो नै गाइखेर दङनो गाइखेरबो बावसो दहाय लोंबाय माखासे दा बे दंबावो आरो मा खालामनो दिन थांबानो ओंखाम ओंख्रि जानांगौ जायो नै बुरजाथ' दाउआ या मोदोम दंमोन साला मात्र माबानि बियो 450
माने दामाथ' मा होनबावनो बेखौ गोथाव जागोन दाउआ टेस्टि जागोन।